Baik garden. Tahu blorani, angsa kahai deh, kosongnya. Mana ya? Isi. Air marona. Bawa ang pe kejubai ding ya re. Andikai. Hello gafar, khulumbai nोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ'आव फिन बरायना बावहरनाय थाबाय। जों थांगोन दिनै पान्जानाव बेरायनो। सेफटिनि थाखाय गानना लाबाय मास्क ओरैसो मा थिगना पुलिस थाङै गलायदों लाबोथां लबरानो जना थाबाय जारला जों थांगोन पान्जानाव पान्जान बेरायफेराखै सानसेबो बेरायगोन जाहानाव जोंनिथिंबो दै गैया ओमफ्राय बेयावबो दै गैया नै बेबायदिनो सब गोरान गोरान माखासेथ' सोरबा सोरबा ओरैनो गोरान हालेवनानै ओरै फोदोंसो माइखौनो Panjan, chalo. Itu kan mancing ha? Panjan faidu jam. Oh, bikali. Dakhali panjan faidu mana rani maba. Kosla fasaidu mana makuba. Koi. Wah, isang patla. Ini ide raja. Nih, di belah rani fasai kosla. Ikan lana seperti na. Sila. Din, pon gunbi. Kuat. Mari nende. Malah begitu. Iya. Berainya aja. Mana? Oh baik. Anjir maksud ini. Oh baik. Ini Obe. Maksudnya lebih dulu lah. Obe. जोंनाव सफैबाय दानिया पान्जाननिफ्राय मा लाबोगोन जों देखायनोसै बा बेना गस्लाया आया आंना मालाय गंनै नङा आंना बे दादानि ओमफ्राय जोंना माने सेन्देल मा सेन्देल गस्ला गांसे सेन्देल जरासे सेन्देला सब एखे बे आंनि बे बाबुनि ओमफ्राय बे रानिनि ओमफ्राय बे रानिनि आया बेयो रानिनि नै ओमफ्राय बेबायदिसो लांगानफेराखैना फार्स्ट टाइम गानगोन आरो ओमफ्राय मास्क लाबाय आंनाथ' जदोंमोन ना गानथ'वा सुवाखै मोनामो